लोगोफोर फेसबुक इउटुबाव बिफां गायफ्लांनानै जारलासो जाबायलै माथो हासारबो होजोबथायनो हाया जोथोनबो लाजोबथायनो हायासो जाबाय। सानदोंमोन मालायफोर गायनायखौ गोरलैयैनो थाङो फिथाइ थायो, नाथाय दा गायनायनानै मिन्थिबाय जोथोनबो लानो टाइम मोना, दै लुना होबाय थानोबो टाइम मोना, बोसोरसे जालायबाबो फिथाइयानो थाया। बोरै जाखो? जेरै आबादफोरखौ खस्थ' मावनानै थिखांनांगौ बेबायदिनो खस्थ' माथो इउटुब फेसबुकआव बिफां गायनायाबो। लोगोफोर नोंथांमोना मा सानो? आङो बे हालुवा मावनानै जाग्राया फेसबुक इउटुबाव बिफां गायनानै लाब गैया लोगोफोर। माथो दै लुनो जोथोन लानोनो टाइमखौनो थोआ, जारलाथार। नों खामानिसो मावनो ना फेसबुक इउटुबावसो दै लुना होनो जोथोन लानो जायोना लोगोफोर, खस्थ'थार। मानसिफ्रा बुङोमोन, ओंखायनो बुंहरोमोन आंखौ कमेन्टआव बेफोरखौ दाहान दा खालामनाङालै होननानै। दासो बुजिबाय आं लोगोफोर। दाथ' दानफायनानैबो गारहरथावला, दानफायनानै फोराननानैबो अराव सावथाब्लासो जाबाय। उफाय गैला, गायबाय जिखुन फोथांनोसै जेने थेने, फिथाइ थायनायखौ नेनोसै बेसेबां समाव फिथाइ थायो जोथोन लानानै। जारलाबाबो खस्थ' मस्थ' गायबाय जिखुन फोथांनोसै, नंगौना नङा लोगोफोर? दिगदारथार फेसबुक इउटुबाव बिफां गायनानै दै लुनाय जोथोन लानायाबो खस्थ' मोनो। हालुवा मावनानै जाग्राया टाइम मोना, नोङो खामानि मावबायबायनानैनो मानसिया खिनोनो अबसर मोना, आरो बेवहायनो फेसबुक इउटुबाव दै लुना होनो, बिफां गायनायाव दै लुना होनो, हासार होनो टाइमखौनो मोनाना। बेनि थाखायसो बुंदों आं लोगोफोर। बेखिनियानो आंनि बुंनाय फिसा कन्टेन्टआ लोगोफोर।